खुलुमबाय गिबि गिबियावनो जेएसपी एडभाइस 365 चेनेलनि गासै नायगिरि आरो फोलेरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। मिजिंथियो नोंथांमोना देहा सोलेरै गाहामैनो दं होननानै मिजिंथिदों। आं गोदान भिडिअ लाबोयैया एसे बावबायमोन। आं दिनै मोनसे टपिकखौ लानानै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान आपडेट होनो नागिरदों। बे गोदान आपडेटआव आं मानसिया जिउआव माने मोनदाइन जोंनि जिउआव 8 रुल फर बेटार लाइफ मोनदाइन जोंनि जिउ खांनायनि जिथु आदब, बे आदबनि सायाव आं सावरायनो नाजानाय जादों। जिउआव मानसिया मोजां भाबै सिरिबाङै मानसिया जिउआव थांना थानो लुबैयोब्ला बे मोनदाइन खान्थि थामहिनबा नेमखान्थिखौ मानिनानै सोलियोब्ला जिउआव जोङो गावनि जिउखौ मोजां रोखोमै माबोरै बावलांनो हायो बेनि सायाव आं दिनै सावरायनो नाजानाय जादों। मिजिंथियो फरायसा लाइमोननिफ्राय गोजौ थाखोसिम फरायनाय फरायसाजों लोगोसे दुलाराय बर' माहारिनि गेजेरावनो बेफोर टिप्सनि गेजेरजों, बेफोर बोसोनथिनि गेजेरजों मोजां जिउ खांनायाव थोजासे बिहोमा सोरनिबा जिउआव होगोन होननानै आं मिजिंथिदों। बे मोनदाइन 8 रुल्स फर बेटार लाइफनि टिपाइसनखौ आं नोंथांमोननो फोरमायथिनो नाजानाय जादों। मिजिंथियो फरायसा लाइमोनफ्रा बे टिप्सनि जोहै गावनि केरियार आरो जिउ दानायाव गोबां बिथिङावनो थोजासे बिहोमा मोनगोन होननानै मिजिंथिनो हायो। दा बे 8 रुल्स फर बेटार लाइफ, 8 रुल फर बेटार लाइफ 1 नाम्बार नेभार हेड। सेथियावनो जाबाय नेभार हेड, माब्लाबाबो मुगैनो नाङा। सेकेन्ड, डन्ट वरी, जिंगासिनो नाङा। थार्ड टाइम, लिभ सिम्पलि, ताने खोब नोरोमै जाब जुबै थांना था। ब्रैथियावनो दं एक्सपेक्ट ए लिटिल, आरो जिउआव एसेल'खौ मिजिंथि, बांद्राय मिजिंथिनो नाङा। बाथियाव फाइभआव दङ गिभ ए लट अफ, आरो होनायाव गोबां हो। 6 अलवेज स्माइल, आरो जेब्लायबो मिनि खुसियै था। 7 लिभ उइथ लाभ, अननायजों थांना थानांगौ। बी उइथ गड, आनान गसाइजों लोगोसे था, थारमाने आनान गसाइनि सायाव फोथायनाय ला। दा बे मोनदाइन रुलनि जे जोङो मा मोनदांनो हायो, दा बेफोरखौ आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि जोहै टिपाइसन होनो नाजादों। गिबियावनो आङो नेभार हेड, थारमाने ओरैबायदि समाजाव मानसि दं, खायसे महर मुस्रि गोसोम गुफुरखौ लानानै मुगैलायनाय नेवसिगारनाय थायो, आरो खायसेया गावनिख्रुइ गाहाय थाखोनि सुबुंफोरखौ गोरिब निखावरि बा गैजारोङिखौ जाबादि अननांगौ बेफोरबादि अननाय नुवा। गावदि आनान गसाइनि अननायाव माबोरै गिदिर गोलाव जाखो, आरो माबोरै गाव बे दिनैनि थासारिसिम सफैनानै धोनि न'खराव गोलैखो, बा धोनि जाखो, बा गिदिर साख्रि बाख्रि मावनानै दिनै दालान लुनो हाखो, बेखौ साना। आरो बेफोरो बिमा बिफानि बिहोमाजों जादोंना गावनि नाजानायजों जादों, बेफोरखौ लानानै गोबां गोगासोमनायखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो जिउआव मोजां रोखोमै नोंनि जिउखौ जुदि दैदेनलांनो नांगौब्ला जोङो बे मोनदाइन बिदिन्थिनि जोहै जिउखौ जोङो सिरिबाङै सालायलांनो हायो। आरो बेफोरखौ बावगारनानै जुदि मानसिया गावखौल' साननानै सोलियोब्ला बे जिउआव संसाराव मोजां रोखोमै थांनानै थानो हायोब्लाबो सुबुंफोरजों मोजां मोनजानाय नङा। बेनिखायनो सेथियावनो बुंदों माब्लाबाबो मालायखौ दा मुगै। गेदेर गोलाव जानाय आरो सोरबा नाजानायनि जोहै जायो, आरो सोरनिबा बिमा बिफानि नाजासोमनाय आरो बिसोरनि थाखा फैसा धोन दौलत आरो बोसोनथिनि गेजेरजोंबो खायसे मानसिया गेदेर गोलाव जानो हायो। दा बेनिखायनो नोंथाङा मालाबाबो नेभार हेड, मालाबाबो मुगैनो नाङा। बे मुगैनाय होननाया नोंथांनि जिउआव गोजोनखौ सेनानै लांगोन, आरो गुबुना
नोंथांखौ निन्दिगोन, जायखौ खोनायोब्ला नों गोसोआव सुगाव मोनगोन आरो बेखौ लानानै नों सोरजोंबा नांलाय खमलाय जानोबो हागौ। बेनिखायनो मोनदाइन मोजांथि जिउ खांनायनि बोसोनथि सेथियावनो बुंदों मालाबाबो नों मालायखौ मुगैनो नाङा। थामहिनबा नों गावनिख्रुइ उन्दैसिन, गावनिख्रुइ गाहाय थाखोनि सुबुं, गावनिख्रुइ लोरबां थाखोनि सुबुं आरो गुफुर आरो गोसोमखौ लानानैबो खायसे गावखौनो गोग्गानाय आरो गावनि फोलेरखौ लानानैबो गोग्गानाय बायदि बिथिङावनो जोङो सासे मानसिया सासे मानसिखौ मुगैलायनायखौ जों समाजाव नुनो मोनो। जाहाथे बेफोरबादि नोंथाङा जाया आरो नोंथाङा जिउआव जुदि मोजां रोखोमै थांना थानो लुबैयोब्ला एबा नोंथांनि लाइफखौ मोजाङै जुदि सामलायनो लुबैयोब्ला नोंथाङा मालाबाबो मालायखौ मुगैनाङा। दानिया आं सेथि टिपाइसनखौ नोंथांमोननो होबाय। दानिया जोङो जिउआव मोनदाइन गाहामै जिउ खांनायनि राहानि सेथि सावरायनायखौ जों फोजोबनाय जाबाय। बिनि उनाव नैथि सावरायनायाव डन्ट वरी, नोंथाङा बांद्राय जिंगायाव थानो नाङा। डन्ट वरी, ओरैबायदि जोंनि समाजाव सुबुं दं, आं खोब गाहाय थाखोनि, आं एग्जाम लिरबाय, आं गोबां रोखोमनि आनजादफोर लिरबाय, नाथाय आं मोजां रोखोमै मार्क लानानै पास खालामनो हायाखिसै आरो मोजां रोखोमै आं बिजनेसाव बा बबेबा मोनसे केरियारखौ दान खालामनायाव आङो साक्सेसफुल जानो हायासै। दा बेफोरखौ लानानैबो खायसे मानसिया गावनि जिउआव मोनसे गिनाय फैयो आरो गावखौनो गाव मा होनगोन इनफेरियरिटि कमप्लेक्सआव भुगिनानै मानसिया सोरबाया लोरबां जायो आरो सोरबाया बेफोर गाव साननाय हास्थायनायखौ जाफुंहोनो हायैनि जाउनाव खायसेया थैनानै थांनायखौबो जों समाजाव नुनो मोनो। जाहाथे नोंथांमोना माब्लाबाबो गावखौ मालायनि सिं, मालायनि दुइसिन, मालायनि रोंसिन आरो मालायजों मुगैजानाय बयनिख्रुइ उन्दै थाखोनि सुबुं बेफोरबादि जि साननाय बायदि बेले बेजे साननाय मानसिनि जिउआव थायो खायसे मानसिनि जाउनाव नोंथाङा माब्लाबाबो गावखौ उन्दै होननानै साननो नाङा। इसोरा नोंनो गुबुन धोनि बा गोरों गोराफोर बादि नोंथांनोबो नायनो थाखाय मेगन हरदों, खोनासंनो थाखाय खोमा हरदों, थिग बिदिनो बुंनो थाखाय खुगा हरदों, नायनो थाखाय मेगन हरदों आरो मोजाङै साननो हनो थाखाय नोंनो गियान हरदों आरो खायसे मुवा बेसादखौ दैखांनो मावनो दांनो थाखाय जोंनो आखाइ आथिं हरदों, थाबायनो थाखाय जोंनो आथिं हरदों। थिग बेबायदिनो जिउआव आनान गसाइया जोंनो गोबां बेसादखौ जोंनो जोनोमजों लोगोसे हरफायो। जुदि नोंथाङा जिउआव नोरजिया जानानै थानो लुबैयोब्ला नोंथाङा जुदि नोंथाङा जिउआव नोरजिया रोखोमै थानो खायसे मानसिया लुबैग्रा दं आरो बेफोरबायदि नोरजिया रोखोमै आखाइ आथिं थाना आरो खिन्थानाय अंगफोर थासेयावबो खायसे मानसिया जिउआव गावनि केरियारखौ एबा गावनि मोननांगौ जि डेस्टिनिटि सहैनांगौ जि सिमा बा थांखि बे थांखिखौ मोनहैनायखौ जों नुनो मोना। बेनिखायनो नोंथाङा मालाबाबो जिंगा सिहाबनानै भेलुएबल टाइम्सफोरखौ वास्टेड खालामाबासिनो नोंथांनि आखाइ मोजोमाव जेसेबां सम दं बे समफोरखौ मोजां रोखोमै प्रपार इउटिलाइजेसन खालामनानै नोंथाङा नोंथांनि समखौ थाखा फैसाफोरखौ जेरै जों अनसि जों बाहायो थिग बिदिनो जोंनि टाइम्सफोरखौ मोजां रोखोमै मेनटेन खालामनानै जिखि जाया खामानिनि सायावनो मानसिया गोसो मोजोमनानै जुदि गोसोथि मोनसेयै जुदि खामानि मावोबा जिउआव मानसिया जिखि जाया थाखोनि जांख्लायावनो गाखोनानै गावनि जिउखौ दानो हायो। बेनिखायनो जिउआव बांद्राय सानब्रेनानै जिंगासिनानै मालाबा थानो नाङा आरो बेफोरबायदि जिंगासिनानै नोंथाङा गावनि समखौ जुदि दैथायहरोब्ला नोंथाङा दिनैनि थांनाय समखौ गाबोन मोनफिननाय नङा। बेनिखायनो समजों लोगोसे नों जिखि जाया खामानिखौनो नोङो मोजोमनानै मोजां रोखोमै मावलाङोब्ला नोंथांनि जि जिंगासिनाय, नोंथांनि जि मिजिं आं धोनि जानो हानाय नंला, आं गोरिब जासिगोन, आं उमुक एग्जामखौ फरायनानै बेखौ खम समनि गेजेराव आं फोजोबनो हानाय नंला, मोजां फरिखायाव पास जानाय नंला, बेफोरबादि साननायखौ गारनानै नोंथाङा समनि मावनांगौ हाबाफोरखौ सम मथै मावलांनानै जुदि नोंथाङा खामानिखौ फोजोबनो नाजायोब्ला नोंथाङा जिखि जाया लाइनावनो थायाथों मानो नों बे बिथिङाव नोंथाङा देरहासार जागोन आरो जौगालांगोन आरो बे नोंथांनि जिंगासिनायखौ नोंथाङा साननानै एबा जिंगासिनानै नों समफोरखौ वास्टेज खालामोब्ला नोंथाङा
जिउआव मोजां रोखोमै नोंथांनि जिउखौ दैदेननो हानाय नङा आरो जिउ खांनाय बिथिङाव गोबां बिथिङाव नोंथाङा गोग्लैसोनो गोनां जागोन आरो नोंथांनि जि साननाय बे साननायखौ नोंथाङा मोगथाङाव मोनफुंनो हानाय नङा। बेनिखायनो नोंथांखौ जिंगासिनो नाङा होननानै बुंदों। जिंगासिनाया मोनसे बेराम आरो बे बेरामा जुदि बांद्राय नोंथांनि खर' मेलेम आरो गोसोआव बाहा लायोब्ला नोंथाङा जिउआव नोंथांनि जि मोननो लागा थांखि बे थांखिसिम सौहैनायाव गोबां बिथिङाव नोंथांखौ प्रेसार होगोन आरो नोंथाङा बे प्रेसारनिफ्राय रैखाथि मोनाब्ला नोंथाङा जिउआव मोजां रोखोमै जिउखौ सामलायनो हानाय नङा। दानिया फैदो थामथि टिपाइसनाव। थामथि टिपाइसनाव बुंदों लिभ सिम्पलि। लिभ सिम्पलि थामहिनबा जोबोदनो जाब जुबै थारमाने बांद्राय देलाय मालाय थायाबासिनो नों माब्रै समाजाव जेसेबांखिनि सिरिबांनि देलायनांगौ गाननांगौ जोमनांगौ खोब सिम्पुल भाबै नोंथाङा सरासनस्रा भाबै जिउ खाङोब्ला जिउआव नोंथाङा बयजोंबो बाख्नायजागोन। आमखाया MA BA जादोंब्लाबो, आमखाया गियानि सुबुंब्लाबो, आमखाया धोनिनि फिसाब्लाबो, आमखाया धोनिबाबो ओरैबायदि सिम्पुल थायो, ओरैबायदि बयजोंबो मोजां नोरोमथि आखु दिन्थियो, गोरिब निखावरिखौ अनो बा सोरबा खैफोदाव गोलैबा बेखौ खैफोदनिफ्राय बासायो। थिग बेफोरबादि जिथु साननायनि जि आदब बे आदब खायदा मथे नोंथाङा थाङोब्ला नोंथाङा समाजाव ओरैबायदि गोरों गोरा मानसि दं आरो समाजाव ओरैबायदिबो मानसि दं गावखौनो खम सोलोंथाइ लासेयावबो गावखौनो खोब गुनि गियानि आरो खोब गोरों बेफोरबादि साननायखौ जों नुनो मोनो। जायहानिखि जेबोनि डिप्ल'मा गैया, जायहानिखि जे कलेज इउनिभार्सिटिनि सार्टिफिकेट गैया, गैसेयाव बे सार्टिफिकेट लानाय खायसे मोजां आखुनि मानसिफोरखौ ओरैबायदि सावरायो, समाल'सना खालामो, क्रिटिसाइज खालामो, मोजां गाज्रि बिसोरनि गाज्रि मोजांखौ खुरलु खुरलु दिहुनो आरो गावखौनो समाजाव सासे खोब मोजां आखुनि मानसि हिसाबै दिन्थिनो नाजानाय खायसे खम सोलोंथाइनि मानसिबो दङ। दा बेफोरबादि आखुनि मानसिनिफ्राय जों माबोरै जायगायाव थानो हायो, दा बेफोरखौ नोजोरथि बोनानै जों समाजाव बयजोंबो गोरोबलायनानै माबोरै जों आनान गसाइया जोंखौ समाजाव बयजोंबो गोरोबलायनानै थानो होदों, समाजाव बयजोंबो खैफोद आफोद बायदिसिनायाव मदद होलायनानै जों माबायदि सिरिबाङै मोजां रोखोमै जिउ खांनानै थानो हायो आरो मोजां रोखोमै जों माबोरै जोंनि साननाय हनाय मावनाय दांनायफोरखौ जोङो मेनटेन खालामनो हायो। बेनिखायनो समाजाव बांद्राय गावखौनो डेमुक खिन्थायाबासिनो, गावखौनो बांद्राय दिन्थियाबासिनो जि रोखोमै मानसिया थांनानै थानांगौ बेफोरबायदि सिरिबाङै थांनानै थानायखौनो बावहाय बुंदों लिभ सिम्पलि। थामहिनबा खोब सरासनस्रायै मानसिया जिउआव थांना थानो हायोब्ला समाजनि मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंजों एडजास्ट जानानै थामहिनबा खाब जानानै बा गोरोबनानै थानो हायो। दा बेबायदिनो जों जिउआव जोङो मोजां रोखोमै जिउखौ दैदेनलांनो नांगौब्ला जोङो खोब सरासनस्रा भाबै जोङो गावखौ गायसननो नाजायोब्ला जों जिउआव बयजोंबो गोरोबनानै थानो हायो आरो समाजनि बांसानद्राय सुबुङाबो नोंथांखौ बे बिथिङाव सापर्ट होगोन, मदद खालामगोन आरो नोंथांनि जि नमुना बे नमुनाफोरखौ लानानै उन जोलैया नोंथांबादि जानो नाजानायनि जि नोंथांनि मोजां आखुनि जि फसल बे फसला इयुनाव फिथाइ थायगोन। बेनिखायनो मोनसे समाजाव जों मोजां रोखोमै थांना थानो लुबैयोब्ला, मोनसे समाजाव जों मोजां रोखोमै जिउखौ खांलांनो लुबैयोब्ला जों खोब सिम्पुलै जिउखौ लानानै थांना थानो नाजानांगौ। बेनिखायनो इंराजियाव बुंदों सिम्पोल लिभिं हाई थिंकिं होननानै। थामहिनबा थानाय जानायफ्रा जोबोद सिम्पोल नाथाय साननाय हनायफ्रा खोब गोजौ थाखोनि। थिग बेखौनो जोङो सरासनस्रा सुबुंजों माबोरै जों गावखौ सावरायजानो हायो, माबोरै समाल'सना खालामजानो हायो बा माबोरै समाजा नोंथांनि जि आखल आखु दिन्थिनायनि जि माबाफोरखौ थौफोरखौ नायनानै नोंथांखौ फल' खालामगोन। बेनिखायनो समाजाव जोङो सिरिबाङै जिउखौ खांनो लुगैयोब्ला खोब सिम्पोलै थानो नांगौ जायो। आं नाथाय बेखौ बुङाखैदि मानसिया देलायनाङा बा आप टु डेट आल्ट्रा मडार्न जाद्रायनो थाङोब्लाबो खायसे बिथिङाव समाजनि मानसिजों गाज्रि बुंजायो। नाथाय देलायनाय गाननाय जोमनायनि बिथिङावबो मोनसे सिमा थायो, सिरिबां थायो। बे सिरिबांखौ बाराबासिनो जों माबोरै मोजां रोखोमै गावनि देहाफोरखौ मोजां रोखोमै खोबनानै लानो हायो आरो मोजां रोखोमै समाजनि मानसिफोरजों सावरायजायो,
बेखौ नोजोरथि बोनानै जेसे हायो एसे समाजाव सोलिनाय खान्थिफोरखौ मानिनानै जों देलायोब्ला गानै जोमै थायोब्ला समाजा नोंथांखौ बाख्नायगोन आरो नोंथांनि जि गाननाय जोमनाय मडेलिटिखौ नुनानै इयुन जोलैफ्रा नोंथांबादि जानो नाजागोन। बेफोरबादि नमुना समाजाव जुदि गालांनो हायोब्ला जोंनि इयुन जोलैफ्रा नोंथांबायदि जानो थाखाय थोजासे नाजागोन आरो उमुगा बादि जानांगौ, उमुगा दाबादि जानांगौ, उमुगा दैबादि जानांगौ, मानसिया ओरै धोनिनि फिसाब्लाबो गोरिब निखावरिजों बयजोंबो गोरोबना थायो, मोजां रोखोमै बयजोंबो मोजां आखु दिन्थियो, खोब सिम्पोल मानसि, साननाय हनायफ्रा सोब गोजौ थाखोनि, बेफोरबादि बाख्नाय जानायखौ जोंनि समाजाव जों गोबां नुनो मोनो। आरो खायसेखौ ओरैबादि समाल'सना खालामो, गाज्रि राव बुङो, बेफोरबायदि मानसिया गावखौनो समाजाव रोंसिन रासिन होननानै दिन्थिनानै थाखाय गावनि गामिनि नसुंनि मानसिफोरजों थांलाय फैलाय खालामा, जालाय लोंलाय खालामा आरो मोजां आखु दिन्थिया। बेफोरनि जाहोनावबो जोङो जिउआव मोजां रोखोमै खैदां खैफोदाव जाबादि मानसिनिफ्राय मदद मोननांगौ बेखौ मोनसे समाव बेफोरबादि सुबुङा मोना जायो। बेनिखायनो जोङो जिउआव हायोब्ला सिम्पोल लिभिं, हाइ थिंकिं जानानै सोलिनो हायोब्ला जिउआव नोङो मोजां रोखोमै नोंथांनि जिउखौ खांनो हागोन आरो समाजाबो नोंथांखौ बाख्नायगोन। दानिया फैबाय ब्रैथि टिपाइसनाव एक्सपेक्ट ए लिटिल। थारमाने जोङो नोंथाङा मा मिजिंखौ बांद्राय लानो नाङा। नोंथाङा जेसेबां केपासिटिनि नोंथांनि जि साननाय, नोंथांनि जि मावनाय, बेसेबांखिनि नोंथाङा दावगालांनो हागोन बेखिनिसिमल' नोंथाङा मिजिंथि। आरो बेनि बांद्राय जायोब्ला नोंथाङा मा खैदां खैफोदजोंबो मोगा मोगि जानो गोनां जागोन। आरो नोंथांनि जि बांद्राय मिजिं लानानै खायसे खामानिखौ मावोब्ला जोङो खैफोदाव गोलैनो लागा जायोबा जोङो जोंनि जि केपासिटिखौ कभारेज खालामनायाव जोङो मा हास्लाबा जायो। जाउनाव नोंथाङा जिउखौ जा रोखोमै मोजां रोखोमै सामलायलांनो थाखाय नोंथाङा जिउआव बांद्राय मिजिं लानानै बबेबा मोनसे खामानि, बबेबा मोनसे खामानिखौ मावनो थांनानै नोंथाङा साक्सेस जायाबासिनो फेइलार जानो गोनां जायो। जुदि जिउआव नोंथांनि केपासिटियानो खमखा, बे केपासिटि खमखायाव नों जुदि बांद्राय केपासिटिनि खामानि एबा मिजिं लानानै खामानि मावनो थाङोब्ला नोंथाङा मा जिउआव फेइलार जागोन आरो नोंथाङा जिखौ लानानै नोंथाङा सानदोंमोन एबा दावगानो नाजादोंमोन बेखिनि थिखिनिसिम बा बेखिनि सिमासिम नोंथाङा दावगालांनो हानाय नङा। बेनिखायनो जों जिउआव बांद्राय मिजिं लानायाबो गाज्रि। नोंथांनि मिजिङा जेसेसिम सौथाहैनो हायो बा नोंथांनि केपासिटिया जेसेबांसिमल' दङ बेखिनिखौल' नोंथाङा हमथाना लाखिनानै नोंथांनि फोलेर, नोंथांनि गथ' गथाय बा नोंथांनि बिमा बिफाखौ जों माबोरै मेनटेन खालामनो हायो बा गावखौ माबोरै मेनटेन खालामनानै मोजां रोखोमै जिउआव थांना थानो हायो आरो मोजां रोखोमै नोंथांनि जिउखौ दैदेनलांनो हायो, बेखिनि मिजिंखौल' लानानै नोंथाङा जुदि मिजिं खालामोब्ला नोंथाङा नोंथांनि केपासिटि बादियै नोंथाङा बै जि खामानिखौ मावनो नाजादों बा जि खामानि जोहै नोंथाङा जिउखौ एस्टाब्लिश खालामनो नाजादों बेसिम नोंथाङा सहैनो हागोन। बेनिखायनो जिउआव बांद्राय एक्सपेक्टेड खालामनाया गाज्रि। बेनिखायनो जोङो मा एसेल' मिजिं लानो होदों। बांद्राय मिजिं लानानै माबा मोनसे खामानिखौ मावोब्ला नोंथाङा मोजांनि फिथाइखौ मोनाबासिनो गाज्रिनि फिथाइखौबो मोननो हागौ। बेनिखायनो नोंथांनि केपासिटिया जेसेबां बेखिनि केपासिटि अजननिल' खामानि नोंथाङा मावोब्ला नोंथाङा नोंथांनि जि हास्थायनाय सिमासिम नोंथाङा सहैनानै नोंथांनि लाइफखौ मेनटेन खालामनो हागोन बा नोंथांनि केरियारखौ मेनटेन खालामनो हागोन। बेनिखायनो मा बुंदों? एक्सपेक्ट ए लिटिल, थामहिनबा बांद्राय मिजिं लानो नाङा। मिजिंखौ नोंथाङा जेसेबांखिनि मिजिं लायोब्ला नोंथाङा सौथाहैगोन बा लाइफखौ मोजां रोखोमै मेनटेन खालामनो हागोन बेखिनिखौ खालामनो थिनदों। दानिया ब्रैथि टिपाइसननि सावरायथायखौ सावरायबाय। बिनि उनाव गिभ ए लट अफ, थामहिनबा गिभ ए लट, थारमाने गोबां हो। नोंथांनाव जेसेबां दङ बे केपासिटिखौ नोंथाङा गावनाव जेसेबां लाखिनांगौ बेनि खम लाखिनानै जुदि नोंथाङा गुबुननो होयोबा, बे गियाननि बिथिङावनो होन, माबा मोनसे खामानि मावनायनि बिथिङावनो होन, बेफोरबायदि रोखोमै जुदि नोङो सोरनोबा
गोबां होनो हायोब्ला जेरै गियाननि बिथिङाव होन माबा मोनसे मुवा बेसाद राननायनि बिथिङावनो होन बा बबेबा मोनसे मावनानै मोननाय फिथाइ लोगोजों जा बादि बाहागो लानांगौमोन बे बाहागोखौ लायाबासिनो हमना ला नोंथाङा माबा मोनसे बिजनेस मावदों लोगोफोरजों माबा मोनसे थिखा थुखुलि मावदों माबा मोनसे नोंथांमोना जथायै खौसे जालायनानै खामानि मावदों बे खामानि मावनायाव नोंथांनाव जेसेबां बाहागो गोलैदों बे बाहागोनि सिलिंसेखौ नोंथांनि लोगोफोरनो नोंथांनि बाहागोनिफ्राय बख्ल'नानै जुदि एसे बिथांमोननो हरफिनोब्ला नोंथांखौ मा सानगोन बिथाङा गावनो बांसिन खामानि मावदोंमोन नाथाय जोंनोसो बांसिन बाहागो एबा जोंखौसो बांसिन अननायनि जेरै दिनै जोंखौ फोरोंनायनि जोहै बा जोंखौ बोसोनथि होनायनि जोहै बा गाव जोंखौ खामानिखौ मावना दिन्थिनानै जोंखौ बेफोरबादि गोजौ लांखायाव दिन्थिनो हाबाय बा माबाय बेफोरबादि बाख्नाय जागोन आरो नोंथाङा जि नोंथांनि केपासिटियाव नोंथाङा जेसेबांसिम दंब्लाबो नोंथांनि केपासिटिनिफ्रायनो नोंथाङा बै मानसि नोंथांनि थाखानायखौनो जुदि एफा रानलानानै हरनानै बिथांमोनखौबो जाहाथे नोंथांजों समान भाबै जौगालांहोनो हायो बेखौ थि नोजोरथि बोनानै खामानि मावोब्ला नोंथांखौ समाजा मा सानगोन बिथाङा खोब नोरोम आखुनि मानसि खोब सिम्पुल आखुनि मानसि बेनिखायनो बिथाङा गावनि बाहागोखौनो जोंनो सिलिंफा हरनानै गाव खम लानानैब्लाबो जोंखौनो गोजौ थाखोआव गाखोलांनो हाथों बा मोजां रोखोमै दावगालांथों बेखौ मिजिंथिना बिथाङा बेफोरबादि मदद खालामदों होननानै बाख्नायना मोनगोन आरो नोंथाङा समाजाव मोजां प्लेटफर्म मोनगोन आरो बेनि जोहै नोंथांनि जिउ खांनायावबो नोंथाङा खैफोद आफोदनि बिथिङावनो होन बायदि बिथिङावनो नोंथांखौ मदद होग्रा मानसिनिबो आंखाल जानाय नङा। दा बेनिखायनो बुंदों जिउनि मोनदाइन जि खान्थि जिउखौ नोंथाङा मोजां रोखोमै दाफुंलांनो नांगौबा केरियारखौ मेनटेन खालामनो नांगौब्ला संसाराव मोजां रोखोमै जुदि थांनानै थानो नांगौबा बे मोनदाइन जि जिउखौ मोजाङै दैदेनलांनायनि जि टिपाइसन बे टिपाइसनखौ नोंथाङा नोजोर बोनानै खामानि मावनांगोन। दा बाथि खोलोबनि गिभ ए लट थारमाने बांद्राय हास्थायनाया गाज्रि नोंथाङा जेसेबां हास्थायोबा जेसेबां मोनगोन बेखिनिखौ आङो सावरायबाय। दानिया दथि खोलोब दा दथि टिपाइसन अलवेज स्माइल आरो मानसिया जिउआव मोजां रोखोमै थांनानै थानो नांगौब्ला मानसिया गमथा बा गमथि थाबाय थायोब्ला नोंथाङा लोगो दिगोफोरनो गावनि जानाय जाथायखौनो बुं बा बबेबा मोनसे सोरनिफ्रायबा सापर्ट मोननायनि खोथाखौनो बुं नोंथाङा सापर्ट मोननाय नङा मानोना नोंथाङा नोंथांनि जि गियान आखल आखुखौ शेयारिं खालामाबासिनो नोंथाङा जुदि मिनि खुसि थायाबासिनो नोंथाङा जुदि गमथा थानानै जुदि जिउ खांनो नाजायोब्ला नोंथाङा गोबां सुबुंनिफ्राय सापर्ट मोननाय नङा। बेनिखायनो अरायसम मानसिया माबोरै मिनि खुसि थानानै गावनि जिउखौ मोजां रोखोमै दैदेनलांनायजों लोगोसे गावजों थाफानाय खायसे लोगो दिगो आरो खाथि खालानि नसुंफोरखौबो माबोरै मिनि खुसि थानो नांगौ माबोरै सुखुआव थानो नांगौ आरो माबोरै बेबायदि मिनिस्लु मोखाङै थानानै गावनि देहा सोलेराव साग्लोबनो नाजानाय माखासे बेराम आजारनिफ्राय जों गावखौ माबोरै रैखाथि खालामनो हायो बेफोरखौबो नोजोर बोनानै सासे मानसिया दुगै लोबै थानायजों लोगोसे देलाय मालाय थानायजों लोगोसे सासे मानसिनि गुस्थियाव अराय बिबारफोर बायदि मोदोमफ्रु बेनि गुस्थि फारनैयाव मिनिनाया जुदि थाबाय थायोब्ला बे मानसिनि महर मुस्रिया गैयाब्लाबो बिनि जि मोखांनि जि फिजिकेल एपियारेन्स बेफोरखौ नुनानैनो बे नुनाय मानसिया बिथांनि खुसिखौ नुनानै बिथांमोनाबो खुसियै थानो नाजागोन आरो बेनिखायनो बेफोरबायदि मिनिस्लु मोखाङै थानानै जिउखौ दालांनो नाजानाया साफ्रोमबो सुबुंनि मावनांगौ मोनसे खामानि होननानै आं सानो। नोंथाङा जेखि खैदां खैफोदजों मोगा मोगि जायाथों मानो बेफोर खैदां खैफोदखौ जिउआव जाखायो आरो जोंनि जिउआ माने लिभिं मिन्स फाइटिं थांना थानाय माने दावहा नांनाय जोंनोखौ बुहुमाव आनान गसाइया ओरैनो मोनजानो थाखाय बा ओरैनो थांना थानो थाखाय हरखायाखै जोंनो मावनानै दांनानै जानो थाखायसो इसोरा जोंनो माखासे देहानि अंगफोरखौ जोंनो हरदों आरो बे अंगफोरखौ मोजां रोखोमै सिरिबाङाव जों बाहायनानै गावखौ माबायदि सामलायनानै समाजजों एडजास्ट जाना थायो बेफोरखौ नोजोरथि बोनासै आनान गसाइया जोंनो बा जिब जुनार जेखि जाया जिबिफोरनो बेफोर जोंनि देहानि अंगफोरखौ हरदों आरो बेफोर देहानि अंगफोरखौ मोजां रोखोमै बाहायनानै जों दावगालांनो हायोब्ला जिउआव
जाफुंनो हायो। बेनिखायनो जोङो मोनसे बिथिङाव जोंनि समाजाव बिहावनि सिगाङाव बिहामजोआ मिनिस्लुनो मोना, मिनिनो मोनामोन आरो बिदानि सिगाङाव बिनानावा फंबाया मिनि रायलायनो मोनामोन बा माबायामोन। बेफोरबायदि जोंनि समाजाव मान दाननाय बा गेदेरनि सिगाङाव मिनिस्लु जानाय, सोरखौबा मिनिस्लुना रायदावनाय, बेफोरखौनो मोनसे समाव गोदो गोदायनि मानसिफ्रा मा सानोमोन, मोनसे अपराध एबा दाय गोनां हाबा मावनाय बादि सानोमोन। जायनि जाहोनाव बिहावनि सिगाङाव बिहामजोआ मिनिस्लुनो मोनै बा बिदानि सिगाङाव बिनानाव बेफोरबायदि मिनिस्लुनो मोनै, बेफोरबायदि जाथाय जानायखौ जों ब्रिटिश आमोलनि दिनाव जों नुनो मोनो। भारतनि मानसिफ्रालायनो ब्रिटिश फैनायनि आगोलाव बिदानि सिगाङाव मिनि खुसि मोखाङै मिनिनाय बा बिहावनि सिगाङाव बिहामजोआ मिनि खुसि मिनिनानै रायदावनाय, बेफोरबायदि जुदि फाव फेसन बेफोरो जोंनि भारतबर्षआव गैयामोननो। बेनिखायनो खायसे इंराज लिरगिरिफ्रा बुंदों भारतनि मानसिफोरखौ इंराज मानसियासो मिनिस्लुनो एबा मिनि खुसियै मिनिसोरां मोखाङै थानो फोरोंदोंमोन होननानै जों खायसे लिरबिदांफोरनि जोहै जोङो मिथिनो हायो। बेनिखायनो नोंथाङा माबोरै अरायसम मिनि खुसि थानो हायो, बेसो आथिखालनि मुगानि बेटार लाइफ मेंटेन खालामनायनि बेबो मोनसे पार्ट। दानिया फैदो स्निथि टिपाइसनाव लिभ उइथ लाभ। आरो नोंथाङा सिगाङाव सावरायनाय माखासे आयदाफोरनि जोहै माखासे खोथाखौ मिथिखाबाय आरो बेजों लोगोसेनो स्निथियाव मा होनदों, लिभ उइथ लाभ। आरो नोंथाङा समाजाव जुदि उजिदोंबा नोंथाङा समाजनि मानसिफोरजों नोंथाङा मा अनलायनानैसो थांनानै थानो नांगोन। आरो बेफोरबादि अनलायनानै थांना थानो रोङाब्ला मदद हेफाजाब आरो मालायनि खैफोदखौ खैफोद, मालायनि दुखुखौ दुखु होननानै नोंथाङा जुदि शेयारिं खालामनो रोङाब्ला, अनलायना थानो रोङाब्ला नोंथाङा जिउआव सुखुखौ मोननाय नङा आरो जिउआव नोंथाङा मोजां रोखोमै नोंथांनि जिउखौ मेंटेन खालामनायाव नोंथाङा गोगा जागोन। दा नोंथांनि जिउखौ मोजां रोखोमै सामलायलांनोब्ला, नोंथांनि केरियारखौ मोजां रोखोमै मेंटेन खालामनो लुबैयोब्ला बा बबेबा मोनसे खामानिखौ नोंथाङा साक्सेसफुल खालामनो नांगौ जायोब्ला सोरनिबा मदद आरो अननायनि गोनांथि जायो, सापर्टनि गोनांथि जायो। बेनिखायनो नोंथाङाखौ मा होनदों, लिभ उइथ लाभ, थारमाने अनलायनानै थांनानै थानो थाखाय नोंथांखौ फोरोंनाय जादों। दा बेफोर गासैबो बिथिंजों गोजौनि सावरायनायफ्रा मोनफा मोनफा बिफांनि रोदाफोर बादि सोमोन्दो दङ। दाइनथियाव मा होनदों, बी उइथ गड। थारमाने आनान गसाइनि सायाव नोंथाङा फोथायनाय लानानै नोंथाङा जुदि आनान गसाइनि हरखानाय माखासे खान्थिफोरखौ नेवसिगारनानै नोंथाङा दिनै नोंथांनि जिउनि हास्थायनाय, लुबैनाय, हास्थायनाय बा केरियारखौ मेंटेन खालामनो लुबैयोब्ला नोंथाङा मा ग्रेन्ड साक्सेस जायाबो जानो हागौ। बेनिखायनो नोंथाङा नोंथांनि साननाय, नोंथांनि मावनाय हास्थायनायखौ जाफुंहोनो नांगौब्ला सोरनिबा माबा मोनसे मदद मोननो नांगोन। जेरैहाय सासे खुदियाया गावखौ थांना थानायनि बिथिङाव बिमा बिफानि अननाय, बिमा बिफानि सायानि जोहैसो बे संसाराव गेदेर गोलाव जानो हायो। थिग बिदिनो बिमा बिफानि गोजौआव सोरबा आनान गसाइ दं, बे आनान गसायासो जोंखौ थांनानै थानायाव गोबां बिथिङाव मदद खालामदों होननानै जों साननानै आनान गसाइनि रायजोआव गावखौ बावसोमनानैबो थांनानै थानो नाजानांगोन, संसार जानो नाजानांगोन। बेनिखायनो मा होनदों, बी उइथ गड, आनान गसाइजों लोगोसे थानो नाजा। थामहिनबा आनान गसाइखौ सिबिनानै जोङो संसारनि नेमखान्थिखौ मानिनानै मोजां रोखोमै जिउ खांलांनो थाखाय बे जोबथा टिपाइसननि जोहै जोंखौ फोरोंनायखौ जोङो मोनदांनो हायो। दा आं नोंथांनो सेथिनिफ्राय दाइनथि टिपाइसन, मानसिया जिउआव माब्रै मोजां रोखोमै संसाराव थांनानै थानो हायो आरो माब्रै मोजां रोखोमै मानसिया संसाराव जिउखौ खुंलांनो हायो, बिनि माखासे टिपाइसनखौ आङो इंराजिनि माखासे टिपाइसनखौ लानानै पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3निफ्राय लानानै पार्ट 8सिम नोंथांनो बेफोर टिपाइसनखौ आङो जोंनि बर' रावजों आं सावरायथौनानै नोंथांनो फोरमायनाय जाबाय। इंराजियाव बेनिखायनो बुंदों 8 रुल्स फर बेटार लाइफ। बे
जिउखौ मोजां रोखोमै सामलायनो थाखाय जिउआव मोनदाइन खान्थि मानसिया मानिनो गोनां जायो। बे मोनदाइन खान्थिया मा होननानै बुङोब्ला आं दहाय नोंथांमोननो गोजौआव सावरायबोनायफ्रानो। दा बे मोनदाइन जिउखौ मोजां रोखोमै खुंनो हानायनि टिपाइसनफ्रा मा बेखौ आङो नोंथांनो जोबथा भिडिअनि जै फिन नोंथांनो आङो फोरमायथिफिननो नाजानाय जाबाय। 8 रुल्स फर बेटार लाइफ, मोनदाइन जिउखौ मोजां रोखोमै खुंनायनि खान्थि। सेथि खान्थि, नेभार हेड, माब्लाबाबो मुगैनो नाङा। नैथि, डन्ट वरी, जिंगा सियाबना थानो नाङा। थामथि, लिभ सिम्पलि, आरो खोब सरासनस्रा भाबै थांनानै थानो नाजा। थामथि, लिभ उइथ सिम्पलि, खोब सरासनस्रायै थांनानै था। ब्रैथि, एक्सपेक्ट ए लिटिल, जिउआव बांद्राय हास्थायनो नाङा। गिभ ए लट अफ, आरो नोंथाङा माबा मोनसे साननायनि बिथिङावनो होन, गियाननि बिथिङावनो, बायदिसिना बिथिङावनो होन, नोंथाङा सोरनोबा माबा मोनसे होनो नांगौबा बांद्राय एसेल' होनो नाङा। बेनो माबा मोनसे गियाननि बिथिङावनो होन, माबा मोनसे टिपाइसननि बिथिङावनो होन, जौगालांनायनि बिथिङावनो होन, शेयारिं खालामोब्ला नोंथाङा एसेल' शेयारिं खालामनाङा। एसे बेनो जाहाथे थोयो, बेखिनि गियाना, बेखिनि आखला, बेखिनि सोलोंथाइया, बेखौ केपासिटिखौ नायनानै नोंथाङा एसे थोसारनाय बिथांनो शेयारिं खालामनो होदों। गिभ ए लट, दथियाव दं अलवेज स्माइल, आरो जेब्लायबो मिनिस्रां महरै, मिनिस्रां मोखाङै थांनानै थानो थाखाय जोंखौ खावलायदों। बिनि उनाव 9थियाव दं लिभ उइथ लाभ, आरो अरायसम अनलायनानै थांनानै था। बी उइथ गड, आरो आनान गसाइनिजों लोगोसे जाहाथे थाफानानै बा आनान गसाइनि रायजोआव थानानै नों गावखौनो अहंकार दुगा मागा खालामनानै थायाबासिनो इसोर गावनि गोजौआव सोरबा दङ, बिमा बिफानि गोजौआव सोरबा दं, आरो सोरबाया जोंखौ मोजां रोखोमै दैदेनगासिनो दं, आरो बिनि अननायावसो बे संसाराव थांनानै थानो हादों। बेफोरबादि माखासे नेमखान्थिफोरखौ मानिनानै थायोब्ला नोङो जिउआव मोनदाइन रोखोमनि जि खान्थि बेखौ मानिनानै सोलियोब्ला नोङो जिउखौ मोजां रोखोमै सिरिबाङै सामलायलांनो हागोन, आरो गोबां सुबुंजों नोंथाङा सासे गोग्गो सुबुं महरै नोंथाङा बाख्नायजागोन, आरो नोंथांनि साननाय मावनायफ्रा अरायसम फिथाइ थायगोन। दा बेखौ मिजिं लिरनानै आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। मिजिंथियो बे भिडिअखौ साफ्रोमबो लाइमोनफ्रा आरो साफ्रोमबो थाखोनि बर' सुबुंफ्रा नायो आरो शेयार खालामो, बेखौ मिजिंथिबाय। जाहाथे बे मोजां जि जिउ खांनायनि टिपाइसन बेखौ साफ्रोमबो सुबुङा मोननो हायो, आरो बेफोरनि बोसोनथिनि आबादथिलिया साफ्रोमबो मानसिफोरनि दरखं दरखं सहैनो हायो, बेखौ नोजोरथि बोनानै आंनि जेएसपि एडभाइस 365 चेनेलनि गासै नायगिरिफोरखौ गावनि फोलेरनि बा गावनि लोगो लोब्बाफोरनो भिडिअखौ जेसे हायो एसे शेयारिं खालामना होगोन होननानै मिजिंथिबाय। जोबथा बुब्लियाव नोंथांमोननिसिम आंनि गोरबोनि गाहाम हामलायनाय आरो उन्दैफोरनिसिम आंनि अननायखौ बावहरनानै दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर'।